सोरबाया नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै बा आं सिगांनिफ्रायबो बुंखादों सोरबाया नायनो मोजां मोनाब्ला बिथांमोना आनफल' खालामनानै दोननो हागोन आरो जायफ्रा मोजां मोनो बिथांमोना नायनो हागोन होननानै आङो आवगोल समनिफ्रायनो माखासे बाथ्राफोरखौ बुंबोबाय थानाय जादों। मैयाहाय मोननैसो मैयानि भिडिअआवहाय सानैसो लिडारफोरखौ आं बुंदों ओमफ्राय गोबां बाथ्रा बुंदों आं खारन बुंनायनिबो खारन दं आरो बुंजाथावथावबो माखासे खामानिखौ बिथांमोना मावनायफोर बायदिखौबो जों नुयो आंनि डिसिसनावहाय किन्तु नैबे सुबुङा ना आं नैबे सासे मानसिनि नाम्बारखौ बा नामखौ होनानै होगोन बे खनायाव नुदोंना बे मानसिया कल हरनानै बियो माला एखनबा आदा होनो एखनबा फंबाय होनो एखनबा बायदि रोखोम मा टाइपनि मानसि बियो ना बिनि माखासे बाथ्रा बुंनायफोरावहाय बुजिनानै मोनो जे बिथाङा हयतोबा आंनि भिडिअखौ नायनानै हजम खालामनो हायाखै ओंखायनो आं बुंदों बिखौ नोंथाङा आंनि भिडिअखौ दा नाय आनफल' खालामनानै दोन आरो आंनि भिडिअखौ नुब्लानो रागा जोङोनो बा बिराद गरम जाखाङोनो माबायदि गरम जायोना मानसिया गरम जानायनिबो मोनसे ओरैबायदि गरम जानाय मोनसे लाइन थायो गोबां रोखोम थायो गरम जानायनिबो नों हयतोबा रागा जोंनायखौबो मोनसे गरम होननानै बुङो हयतोबा बि आंनि सायाव रागा जोंनाय दं माने कल रेकर्डखौ आंनोथ' कल अट'मेटिक कल रेकर्ड जानानै थायो आं होनो सानदोंमोन नाथाय आं होला बिनि अनलि नैबे थ्रु कलाराव जि नाम ओंखारफैदों आं बेखौल' होनानै होगोन हयतोबा गुबुननि नाम जानोबो हागौ हयतोबा बेयो गुबुननि नामजों बा गुबुन रोखोमावहाय बाथ्रा माने सोरनिबा नामजों बर'नोबो हागौ जिखियानो जादोला बिनि बाथ्राखौ आं बुंबाय थानो थाङाखै जाय सुबुं नैबे खनायाव नाम होनानै दोननाय ना बे सुबुङा बे आंनि भिडिअखौ दानाय खर' गुदुं जागोन अभार गरम जागोन हयतोबा हाइ प्रेसार जानानै लथब गोग्लैनानै थागोन आंसो थांनानै उनाव आरो भिडिअ खालामनो थांलाय फैलाय बिराद खरस जायो आंहा मिथिबाय बे आरोखि बै ब्रादारनिसिम आं बेखिनि बाथ्राखौसो बुंगोन आरोखि थ' जोङो गासैबो मानसिया गासैबो समान जानो हाया बिथाङा बुंदों आदा फैलानि बायदि भिडिअखौ मानो होआ बेफोरबायदि फैलायाबो अफ्रि बायदि जानो हाया आंबो फैला बायदि जानो हाया आरो फैलाया जेरैबायदि बाथ्रा बुङो कमेडियान टाइप आं बेफोरबायदि कमेडियान टाइपखौ लाबोनो हाया आरो रोङा आङो बेफोरबायदि कमेडियान टाइपखौ बेफोरबायदि आरोखि आं बेखिनिखौल' बुंगोन बावहाय सोरबाया गाज्रि मोननांगौ खुनु दरखार गैया बैयो दिनैहाय सोरबा सासेजों रुजुनानै बाथ्रा बुंदों बा माबा मोनसे बुंदों आरोखि थ' आं नैबेखौसो बुंनो लुबैदों थ' जोंनावहाय मोनसे मैया दुखुनांथावना जाथायना जानानैबो थांबाय बेफोरथ' आरो साभाबिक खायफाया नेचारेलि थैलांनाय बा बैसो जाथारनानै माबानानै थैलांनाय बिदिब्ला आलादा बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नैबे जोंनाव जिहेतु मोनसे दुखुनांथावनाखौनो होनगोन बिथाङा 4 लाखखौबो मोनाखै बा माबा मोनसेखौबो बेफोरबायदि अनसुंथाइ जेबो मोनाखै ट्रिटमेन्टनिबो थाखाय गोबां दुखु दाहानि गेजेरजों बिसोरा बियो जिउ खुंनो गोनां जाबोदोंमोन थ' बिनिनो भिडिअ ससे बिनि बिसि मैया कमप्लिट होजोबनो हायाखै आं बेखौ दिनैहाय फुरा होजोबनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो बिनि उनावहाय हस्पिटालावहाय मोनसे अनसुंथाइ बिनाय भिडिअ दंमोन ससे होनानै होनि थ' नायलांबाय था आं सरकारनिफ्राय फोरमायो जाहाथे बिनि मोनथायफोरखौ फिसाफोरनि थाखाय जाहाथे सरकारा मोजाङै जुफुंलाङो बेखौनो आंनि खावलायनाय आंहाबो फिसा सासे नायलांनांगौ बिनि नामै मोननांगौफोरखौ मोनथायफोरखौ जाहाथे मोनो दिनै बे थैनानै थांदोंबाबो बिनि माबाफ्रा आत्माफ्रा सान्ति जानाय बायदि सरकारा अननानै बेखिनिखौनो बायना होनाय बायदि आङो खावलायबाय बियो मोनायावहाय रुंसारि जानानै थांबाय 12था बिदियाव जादों गोबावखासै बियो फिसौ जानाया रावबो नायफैयाखै दा हरदों गावलाय मेरला आगोलहाय हरदोंमोन रावबो नायफैनाय जायाखै रावबो फैफेराखै बे सरकारनिफ्राय माबा लिस्ट फैखाबाय बेखौ मोनाखै थाबायबाय थायो बे थांबाय थायो सानफ्रामबो मोननोसै होनो गैया दा गावसो रुंसारि जानानै थांलायलायबाय बेसेबां दुखुनांथाव बाहायनो बियो गावनि बेमारावनो गावसो जिउआ जोबनानै थांगुलायबाय गावनि फैसाखौ नेयैनो बेखौनो फोरमायो आं गेजेरावहाय आङो माखासे समावहाय गोबांथार हासुरायनायनि गेजेरजों आंनि मोदोमा रानख्रबफिनजोब्बाय